दुखुनि समाव मोनसे भिडिअ आं खालामबाय जायनि जाहोनाव दिनै अबथिरा सासे जोंनि बिर जोहोलाव गोमानानै थांबाय आगोलनो आङो सिनायथि होनो नागिरदों नैबेनो जोंहा बि सुग्रेब बिथांनि बिमामोन आरो बियो बिफामोन दाबो दङ बिफां उदैनि खैनाफोर जाहैबाय नैबे बिथांमोनाबो दा जोङो गोथै नायनो थांदों गामिनिनो बियो आंनि आदै जायो बियो आदै बिथांनि मा जायोमोनलै बेबो आंनि आदै जायो आदैयानो जायो जों गासिबो नैबे जोंनि तामुलपुर गरम सिंनि पुर' बेलबारिनिफ्राय जोङो बिथांखौ जोंनि नैबे तामुलपुर गरम सिंनिफ्राय बेंटल एरिया गोलैयो आरो ना बेयाव बियो संसार जाहैदों ओजोंनो ओरैनो जानानै ओजों थाहैनाय जाहैबाय दा बेखायनो जोङो दिनै बिथांनि जोबथा जिथु बिदाय होनो जोङो नैबे तामुलपुर गरम सिंनिफ्राय थांगासिनो दङ मोनहैयाखै बिथांखौबो खोनानो मोन्दों सिलिगुरिनिफ्राय बिथांखौबो लाबोगासिनो दङ बिथां सुग्रेबा 1997आवनो जोंनि बर' NDP आफादाव जयेन जाहैदोंमोन गोबां गन्दगलनि गेजेराव बिथाङा जेबो जाथ'वाखैमोन दा बिथाङा अबथिरायै थैनो गोनां जादों देंग' मोनसे थाम्फैनि अरनाय जाहोनाव आरो मिथिना मोन्दों बिथाङा डायबेटिसबो दङमोन होननानै दा जिखि जादोला समानो बेनोमोन नङा बिथांनिया होननानै जों सानना लानांसिगोन दा जोङो सुर बेलबारिनि गामिनि ओनसोलाबो बिथां थैनायाव जोबोद दुखु फोरमायदों लोगोसेयावनो गासै बर' आफादनि लिडारफोर बा रायजोफोराबो दुखु मोननायखौ फोरमायदों जोबथा बिथांनि जिथु देहाखौ नोंथांमोननो देखायगोन दसे उनाव जोंबो थांगासिनो दङ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय दा जों सरबक मोनफैबाय सरबकआव जोङो सानजौफुनि ओंखामखौ एसे जाना लानोसै दुखुजोंब्लाबो उफाय गैया ओरैजायथ' मोनजानायनि खुनु सुबिदायानो गैया दुखुनि समाव बेखायनो एसे जों ओंखामखौ जाना लानांसिगोन होननानै जोङो जाना लानाय जाहैबाय बे सरबकनि मोनसे बर' हटेलानो बाजै हटेल बेयावनो जोङो ओंखामखौ जाना लाबाय एसे बेनिफ्राय जोङो आवगायलांबावनोसै नायलांबाय थाथों नोंथांमोना मोनहैगोनलै नोंथां मोनहैसिगोन माब्ला मोनहैगौ मोनथारबाय मोनहैया तिनथा जालायलांबाय फुंनि बेसेबा 10थानिफ्राय ओंखारनानै मोननोसै बारायलांबायना बारा गोबाव गैला सरबकआव ओंखाम जाबाय जोङो जानानै दा थांगासिनो आइ दैमा ना बोरसि दैमा बेंटल मोनबाय लोगो नोंथांमोन दसे उनावनो नुसिगोन जोंनि बिग्रायारि सारखौ बारा गिदिर नङा दालाय काजलगाव टाउन नालाय गैया फिसासो जों बेंटल मोनबाय माने न'आनो मोनबाय नायलांदो दसे उनाव नैबेनोमोन जोंहा बि सुग्रेब बिथांनि न'आ नैबेनो एरियाखौ आं खेबसे देखायबाय जों मोनफैबाय बिथांनि नैबे न'नि सिख्ला आरो नैबे न'खिनिया बिबार सिबार साजायनानै बिथाङा जोबोद मोजाङै संसार जानानै दङमोन जोङो दा गोथैया मोनफैसिगोन नेगासिनो दङ जोङो बिथांमोना धोरोमा खृष्टान नालाय बेनिखायनो कफिन बानायदों नेगासिनो दङ लोगोफोरा गामिनिफोरा नै मोनफैबाय एम्बुलेन्सआ सफैनो हाबाय दा नोंथांमोननो गोथै देहाखौ आं खिन्थिसिगोन नैबेनो नैबे आं गारियाव एसे देखायबाय बिथांनि ड्रेसखौ गारियावनो सोलायनो नागिरदों गामिनि मानसिफोरा
बोख्लायबाय बोख्लायनानै जोङो कफिनाव बिथांमोना सोखाबाय नुबायना बिथांनि जोबथा जिथु गोथै सहखौ नैबे कफिनाव दोनखाबाय सिख्लायावनो आरो माखासे नियम निथि खालामबावगोन नामा बिथां खृष्टान धोरोम लाफैबाय बेयाव बेखायनो खृष्टान धोरोमारि बिथांमोना बेबायदि खामानिखौ मावगासिनो दङ नायलांबाय थादो मा खालामो गासैबो गाबजोब्बाय बिमायाबो गाबबाय ओरैजाय बिनानावाबो गाबबाय ओरैजाय हिन्जाव आरो गथ' नैबेनि फिसालायाबो नैबे फाख्राया बे फिसालामोन नैबेनो जोंनि सारा थैनाय बायदि नुवाखै गोथाङाव जेरै ओरैबायदि नुदों मानसिखौ गोबां मानसि जादों आङो भिडिअ लानो जायगाखौनो मोनाखै गोजाननिफ्राय लाहरदों जुम खालामनानै बेखायनो एसे फट'फोरा गाज्रि जादों मा खालामनो थैबाथ' बयबो दुखु नांखागोनखा थैनाय जायाखैमोन बिथांनि बैसोआ 46 बैसो जादोंमोन आरो दा थैनाय समाव बांद्राय बैसोनि नङा आधा बैसो नैबेनो मान बावनाय हाबाफारि लाखिदों नायदो गामिनि गासैबो दङ बिसोरनि मण्डलिनि आरो माखासे एक्सिडेन्टनि लोगोफोर माखासे गावनि मोजां मोनजाग्रा लोगोफोर गासैनि मण्डलिनि बिबुंथि लाखिदों लोगोसेयावनो जोबथा थैनाय आरज बिथांमोना गाबखबाय बा गाबज्रिबाय जिसुनाव जेन बिथांनि जिउमाया आत्माया सोरगो रायजोआव आलो गोजोनै रायजो मोनहैयो बेखौनो जिसुनि बाइबेलनि आरजखौ बिथांमोना ख्रिस्टियान हिसाबै ख्रिस्टियाननि आरजखौ खालामदों जोबोद दुखुनांथावना जादों देरफुनाय गथ' सानै बिथाङा गालांनो गोनां जाहैबाय फिसाला सासे फिसाजो सासे ओरैजाय बिसिया रावबो गैला जाहैबाय जोबथा बिदाय होनाय बायदि जाहैबाय बिबार माला गासैखौबो बावनो होजोब्बाय नैबे बिनि बिसिमोन जोबोद दुखुनि बाथ्रा गाबबालाय बहा मोनबावनो मा खालामनो हाबावनो जोबोद दुखुनि बाथ्रा बिथाङा गोदो उन्दुलांबाय फोजाननो हालिया बिसिया होसिग्राव गाबबाबो फोजाननो हालिया लास्ट बिथांमोना गासैबो नेम निथिखौ खालामनानै दा बिथांखौ जोबथा गावनि जिथु जोंनि थैनाय देहाखौ हिन्दुफ्रा सावो सोरबा फबो बेबायदिनो ख्रिस्टियान धोरोम हिसाबै बिथांखौबो फबनायनि लाहार फाहार खालामदों बेखायनो बिथांखौ फबनाय जायगासिम लानानै थांसिगोन एसेनोसै भिडिअ'आ गोजोन्थों जै बर' हारिनि